खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ चिरां पुलिसनि जाफुंसारनाय, हेर'इन ड्राग्सजों लोगोसे फालांगिरिखौ हमदों। चिरां पुलिसनि जाफुंसारनाय, चिरां जिल्लानि बिजनियाव गोबांथार बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। थांनाय हरनि समाव चिरां जिल्ला एडिशनेल एसपि प्रकाश मेधि, बिजनी महकुमानि पुलिस अफिसार शेखर जयती रय आरो बिजनी पुलिस थानानि असि दीपक कुमार बरा बिथांमोननि जथायै अपारेशन खालामनानै चिरां जिल्लानि बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय कवाटिकानिफ्राय हेर'इन ड्राग्सजों लोगोसे फालांगिरिखौ हमनो हायो। हेर'इन ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी कवाटिकानि थागिबि आब्दुल हाय होनना सिनायथि होदों। चिरां पुलिसआ बिजनी कवाटिकानि थागिबि ड्राग्स फालांगिरि आब्दुल हायनि न'निफ्राय 116 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। मख'नो गोनांदि ड्राग्स फालांगिरि आब्दुल हाया थांनाय 5 बोसोर सिगाङाव ड्राग्स फालांगिरि खालामनानै कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसजों हमजानानै जोबथेसालिनि साजा जाबोनांदोंमोन। आब्दुल हाया थांनाय 24 सान सिगाङावसो जोबथेसालिनिफ्राय जामिनाव गबोदोंमोन। बिनि उनावबो फिन आब्दुल हायनि न'निफ्राय चिरां पुलिसआ 116 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो। नैथि खौराङाव दङ मानास पिगमी ह'म कनजारभेशनआ दिनै माब्रै अमा थावख्रि हगारना होदों। मानास पिगमी ह'म कनजारभेशननि दैदेननायाव माब्रै अमा थावख्रिफोरखौ दिनै मानास माहारियारि पार्कनि पुयापारा रेन्जनि सिङाव हगारना होयो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों मानास फिल्ड डाइरेक्टर अमल चन्द्र शर्मा, बारग' डिपुटि डाइरेक्टर आर.एन. बर' आरो मानास माहारियारि पार्कनि पुयापारा रेन्जनि इनचार्ज कामेश्वर बर' बिथांमोना। मानास माहारियारि पार्कनि पुयापारा रेन्जनि इनचार्ज कामेश्वर बर'आ फोरमायनाय बायदिब्ला मानास पिगमी ह'म कनजारभेशननि दैदेननायाव माब्रै अमा थावख्रिफोरखौ दिनै मानास माहारियारि पार्कनि पुयापारा रेन्जनि सिङाव थानाय रौपुही ओनसोलनि हाग्रायाव हगारना होनाय जादों आरो थांनाय सप्तायाव मा 8 अमा थावख्रिफोरखौ हगारना होनाय जायो। बे बोसोराव गासै मा 12 अमा थावख्रिफोरखौ हगारना होनायजों लोगोसे थांनाय बोसोरावबो मा 14 अमा थावख्रिफोरखौ हगारना होनाय जादोंमोन होनना फोरमायो। मानास पिगमी ह'म कनजारभेशनआ फैबाय थानाय 2025 मायथाइनि गेजेराव गासै मा 60 अमा थावख्रिफोरखौ हगारना होनो आखायाव लादों होनना फोसावो। बे समाव मानास माहारियारि पार्कआव मा 200 अमा थावख्रि दं होननानैबो मिन्थिहोदों। गोजोनथाव खौरां, लाइमोन बर' सेंग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 10,000 लाइमोन बर' सेंग्राफोरखौ सोरखारि साख्रियाव थिसननो बिथांखि लादों बिटिआरनि सोरखारा। मख'नो गोनांदि 10,000 लाइमोन बर' सेंग्राफोरखौ रैखाथि बिफान पुलिस मिलिटारिफोराव थिसननो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मिरु नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै गोसोखांलाय गथायदों। फैबाय थानाय 4 बोसोरनि गेजेराव 10,000 लाइमोन बर' सेंग्राफोरखौ रैखाथि बिफान पुलिस मिलिटारियाव थिसननो थाखाय मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिसिम गांसे गोसोखांलाय गथायनाय जाबाय। 10,000 लाइमोन बर' सेंग्राफोरखौ रैखाथि बिफान पुलिस मिलिटारिफोराव थिसननाय जायो। बेनिखायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया दिल्लीयाव थांनानै मिरु नखर मन्थ्रिखौ लोगो हमना गांसे गोसोखांलाय गथायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मरिगावआव 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा 65 बोसोरनि दुथांखौ हमबाय। पुलिसआ दुथां सैयद आली तामिनबा फाथा आलीखौ हमबाय। थांनाय 20 जुन खालाराव मरिगाव जिल्लानि लाहरिटाटनि सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना फोथैनाय जाथाया जानानै थांदोंमोन। आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव जिनाहारि खालामना फोथैनाय दुथांखौ थांनाय सनिबारनि हराव हमनो हायो। जिनाहारि खालामना फोथैनाय दुथां सुबुंखौ 65 बोसोर बैसोनि सैयद आली तामिनबा फाथा आली होनना सिनायथि होदों। बे समाव मरिगाव सदर पुलिस थानायाव दुथांखौ लाखिनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिन्थिनो हादों। मख'थावनादि बे जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 25 जुन खालाराव नखराव खौरां लाहैनानै आसाम पुलिस बिफानखौ दायनिगिरिखौ गोख्रै हमनो बिथोन होनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रिनि बिथोन होनायनि उनावनो आसाम पुलिसआ थांनाय हरनि समाव दुथां फाथा आलीखौ हमनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रेड जन जिल्ला नगावआव 183 गथ'साफोरनि देहायाव कर'ना सन्देरदों। आसामनि रेड जन जिल्ला नगावआव 6 दाननि गोरलै खुदियानिफ्राय लाजेननानै 14 बोसोर बैसोसिम कर'ना जिउसानि सन्देरनाया बांनो हमदों। रेड जन जिल्ला नगाव जिल्लानि तेजपुराव बांसिनै बे जाथाया जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 12 सान सिगांनिफ्राय सा 172 गथ'साफोरखौ कर'ना टेस्ट खालामनायाव कर'ना पजिटिभ रिपर्टखौ मोननाय जायो। बेराफारसेथिं तेजपुरनि मिशनारि अनाथ आश्रमनि सा 11 मावरिया गथ'साफोरनि देहायाव कर'नाया सन्देरदों। नगाव जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि देहा फाहामसालिनिफ्राय सा 172 गथ'साफोरनि देहायाव कर'ना मोननाय जायो होननानै नगाव जिल्लानि सावस्रि बिफाननि जइन्ट डाइरेक्टर अतुल चन्द्र पाधरा फोरमायदों।
मख'थावनादि कर'ना बेरामि गथ'साफोरखौ फाहामथाय होनाय जागासिनो आरो सा 3 गथ'साफोरखौ नगावनि आनन्दराम टिकियाल फुकन कलेजनि कभिड केयार सेन्टाराव लाखिनाय जादों होन्नाबो मिन्थिनो मोन्दों। सोमोनांथाव देग्लि पुखुरियाव 1000निबो गोबां नाफोरा थैना थादों। मोनसे सोमोनांथावना जाथाय कामरुप मेट्र' जिल्लानि गुवाहाटी सहराव थानाय देग्लि पुखुरनो नाफोरा थैना थादों। देग्लि पुखुरनो 1000निबो गोबां नाफोरा थैनानै गोजावना थानाय थासारियाव नुनो मोन्दों। थांनाय सनिबारनिफ्रायनो नाफोरा थैनो हमदों। बे जाथायखौ गुवाहाटी पुलिसा दिनै अदेबानि रबिबाराव मोनथिहोयो। मानि जाहोनाव बे नाफोरा थैनो हमदों बिनि सायाव फुख्रिनि सायाव नायबिजिरनाय जादों होन्नानैबो मिन्थिनो मोन्दों। दासिम मानि जाहोनाव नाफोरा थैनो हमदों बिनि सायाव मिन्थिनो मोननाय जायाखैब्लाबो थांनाय सनिबारनि अखा दामब्रा हानायनि जाहोनाव अक्सिजेन खम जानाय आरो बिफां लाइफांनि बिलाइफोरा सिरनानै फुख्रिया मैला जानानैबो थैदों होन्ना गुवाहाटी पुलिसा सन्देह खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फैगासिनो दं मोनसे गोदान बर' सावथुन। सावथुननि मुंखौ दासिम फोसावाबाबो बे सावथुनखौ समाजाव ड्राग्सनि सांग्रांथि होनो दिहुनगोन होन्ना मिथिहोदों। सावथुनखौ मुंदांखा फेस्ला बर' सावथुन दिहुनग्रा बांबुल्ला फिल्म प्रडाक्शननि बेंखनाव दिहुनगोन। बे सावथुनाव फाव खालामगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैला मेन्देला बिथांमोना। दिनै बे सावथुननि सायाव बिथांमोना सावरायो। सावरायनायाव बाहागो लायो फैला मेन्देला, पंकज गुरु पबित्र बिथांमोना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।